जोबोद मोजां नांदों। बेनिफ्राय इयुनाव माने सासे मोजां नार्सिं अफिसार जानो सानदों। ओमफ्राय दा बे एग्जामनि थाखाय टारगेट खालामबाय थादों, नाजाबाय थादों। जोबोद मोजां मोनदों माने बेबादि बरायजानो मोननानै माने गावखौनो थुलुंगानाय मोनदों आरो। ओमफ्राय इयुनावबो जाहाथे बिदिनो गावखौ माने स्टेबोल खालामना होनानै मानसिफोरजों जाहाथे मोनथिजाजायो आं बेखौनो लुगैयो आरो। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना उदांस्रि नार्जारि। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव आं बरायजाना गावखौनो जोबोर गोजोननाय मोनदों। जाहाथे फैबाय थानाय बिदिनो जिखिजाया एग्जामफोरावबो मोजाङै उथ्रिसारनानै बेबायदिनो इयुनाव बयजोंबो मोजां रोखोमै बरायजागोन आं आसा खालामो। आरो बेनि थाखाय आं गावगायबो मोजाङै माने प्रिपेरेसन खालामगोन आरो मोजां एग्जामनि थाखाय मोजां एग्जामफोरखौ होनानै गावनो नाजानानै मोजां बेबायदिनो इयुनाव जाहाथे बयजोंबो मोजां रोखोमै सिनायजानानै बरायजानानै सासे गिदिर बयजोंबो सिनाय मोनजानाय सासे सुबुं हिसाबै आंबो जानो लुबैयो आरो बेखौनो आसा खालामनानै 65.2 श्री नेरसोन बर' बेसेबां पार्सेन्ट लाखो नोङो पास खालामनाय? 92 जौखोन्दो। बेनिफ्राय दायो बहा एडमिसन लाखो? बे जायगानि खैराबारि कलेजाव ओमफ्राय दायो दिनै बरायजानानै माबायदि नांखो? दायो बरायजानानै जोबोद मोजां मोनदों। आरो फैबाय थानाय बोसोरावबो जाहाथे मोजां पारसेन्ट लानानै जौखोन्दो मोननानै आरो फिन बरायजानो मोनो बेखौनो जोबोद मोजाङै मोनदों आरो। खुलुमबाय गिबियावनो आंनि मुङा मुस्रि खबाम बर'। आं थांनाय 2023 मायथाइनि HS आनजादाव 92.2 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। आरो दिनै बेयाव हिरिम्बा बाथौ थानसालियाव जा सिनाखना आनसलिक बाथौआ जा हाबाफारि लादों बेखौ मोजाङानो जादों। मानोना बे आनसलिकआव गासै 30सो गामि दोङो आरो बे गामियाव सोर फरायसाया बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों बेखौ नायगिरना मोननाया गोब्राब नङा। आरो बेयाव जा मन्दिराव गासैबो थुबुर जानानै ज' जादों बेखौ थानानै गासैबो बेयाव हमनो हादों आरो सोर फरायसाया बेसेबां मोनदों आरो बेबादिनो जाहाथे इयुनावबो खालामलांबाय थायो बेखौनो आं आसा फारियो। बबे फरायसालिनिफ्राय नोंथाङा पास जानाय? आं NRDS सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय खैराबारि। आङो गरेस्वर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय थांनाय 2023 मायथाइयाव हायार सेकेन्डारिनिफ्राय 63.8% लानानै उथ्रिसार जानो हादों। दिनैनि बे हाबाफारियाव बरायजानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामो बेफोरबायदिनो बे हाबाफारिया इयुनाव जाफुंलांबाय थागोन। दायो आङो बेचेलर अफ मेडिकेल लेबरेटरि लानो सानदों। जाहाथे उनाव आं बेबायदिनो मेडिकेल लाइनाव थानानै सुबुंनि मोजां हास्थायनाय आरो मोजां सिकित्सा खालामनो हायो बेखौनो आं आसा फारियो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजि, जेनेरेल सार्जन, निउर' सार्जारि, एडभान्स लापारस्कपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारलजिस्ट, निउर' साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।